आसाम विधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिजेपि दोलोआ दिनै गावसिनि बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। बे लेखानो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं बिजनि विधानसभा बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय एबा इन्डियानिफ्राय बिजाथि मोननो हादों बारग' बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरुण कुमार दे। दा बिथाङा गावनि टिकेट मोननो हानायखौ लानानै मोनसे गोजोननाय मोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो बिथाङा नैबे चिरांनि साफाराव थानाय सेगनिनाव दङ। बे समाव बिथांजों दान्दिसे सम बिथाङा लागोन। बिथाङा टिकेट दोलोनिफ्राय टिकेट मोननो माबायदि नोंथांखौ बिजेपि दोलोनिफ्राय टिकेट होबाय, दा नोंथाङा माबायदि मोनदों? आं बिजेपि दलनिफ्राय हरदों खिन्थु दा मा होनो एनडिए केन्डिडेट आं बिपिएफ दं, एजिपि दं, ओमफ्राय बिजेपि दं। ओंखायनो आं सानो जे गाज्रि जानाय नङा, मोजां जागोन। ओमफ्राय 20 नाम्बार एलएसिनिफ्राय आं बिजेपि पार्टिनिफ्राय टिकेट मोननानै दिनैहाय गोसोआ मोजां जादों, आनन्दित जादों। आं सानो फैगौ सम इलेक्सनाव बांद्राय भट लानानै जाहाथे देरहानो हायो आरो फैगौ सम बिजेपि पार्टिनि दैदेननायाव जाहाथे शक्तिशाली सरकार जायो बेखौ आसा खालामो। खिन्थु एनडिए हिसाबै नोंथांमोननि दोलोजों सापर्ट खालामबोदों बिपिएफआ माबायदि हेफाजाब खालामो बिजनि समस्ति हिसाबै नोंथांखौ एबा बिजेपि बिपिएफआ अलरेडि सापर्ट हरखाबाय। बिपिएफ केन्डिडेट हराखै, बिजनि एलएसियाव बिपिएफआ केन्डिडेट हराखै। बिपिएफ जोंनो बिजेपिखौ समर्थन हरबाय आरो माखासे कनस्टिटुयेन्सियाव जों बिपिएफखौ समर्थन हरबाय। मिलायनानै जों इलेक्सन खेलिगासिनो दङ। ओंखायनो बिपिएफ माने बिपिएफनि लिडारफोर, बिपिएफनि कार्यकर्ताफोर बिसोरबो खामानि मावगोन, खस्थ' खालायगोन जाहाथे एनडिए सरकार जायो। आरो आं बिजेपिनि नङा, एनडिए हिसाबै माने इलेक्सन लड़िगासिनो दङ। ओंखायनो दोलोनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय एनडिए हिसाबै सिगांनि एमएलए अजय कुमार रायाबो टिकेट नागिरदोंमोन, बिथाङा मोनासै। माबाफोर टिकेट मोनैनि थाखाय माबाफोर फेक्टरफोर जागोन नामा बिथाङा? कुनु फेक्टर जानाय नङा, मानोना अजय जोंनि पार्टिनि मानसि, गावनि पार्टिनि मानसि। आरो प्रत्येक पार्टियाव एरैबायदि एसे कनफ्लिक्ट थायो, खालि अजय राय नङा। कंग्रेसावबो दं, इउपिपिएल पार्टियावबो दं, बिपिएफ पार्टियावबो दं, जोंनि बिजेपि पार्टियावबो दं। प्रत्येकटा पार्टियाव एरैबायदि प्रब्लेम फिसा प्रब्लेम सोलिबाय थायो। खिन्थु बे प्रब्लेमा जे गिदिर फेक्टर जागोन आं साना। आरो दा जिहेतु आं माने केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार जाखाबाय, आं बेना न'आव थांसिगोन, बेना न'आव रायलायनानै जों ज' मिलायनानै प्रसार खालायगोन। नोंथांनि हेंथा दोलो एनडिएनि हेंथा दोलो हिसाबै इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारि दङ, बिथाङा सिगांनि एमएलए। दा इउपिपिएल आरो एनडिए माबायदि जागोन बादायलायनाया नोंथांजों? आं बे क्रिटिकेल बुस्थुखौ बुंनो नागिराखै। बे गोजौनि माने सिन्ताधारा। आं एनडिएनि केन्डिडेट, इउपिपिएल एनडिएआव दंना गैया आं माने नागिराखै खोन्थाहरनाय। ओंखायनो जिहेतु कमल सिंह इउपिपिएलनि केन्डिडेट, आं बिजेपि एनडिएनि केन्डिडेट, ओंखायनो जों सानै प्रतिद्वन्दिता खालायगोन, नायनि सोर देरहायो फैगौ समाव। बिजनि समस्ति हिसाबै बाहाय माइनरिटि हिसाबै भट दङ। दा जिहेतु एनडिए हिसाबै एबा बिजेपि हिसाबै मोनसे राजखान्थि भाबै नायोबा हिन्दु मुसलमान मोनसे लानानै गेलेनायखौ नुयो। दा माबायदि जागोन बे खेत्रआव? माने बिजनि कनस्टिटुयेन्सि गेजेराव बांद्राय मुस्लिम भट दं आरो जिहेतु एनडिए केन्डिडेट नालाय बांद्राय 80-90% भट दिनैहाय बिपिएफ पार्टियाव दं, माखासे भट एजिपि पार्टियाव दं, माखासे भट जोंनि बिजेपिआव दं, आखायाव दं। ओंखायनो जों साथाम पार्टि, जों माने साथाम दल, साथाम माने पार्टि नङा होमबा? मोनबा नाखि मोनसे मोननै मोनथाम पार्टि ज' दं। ओंखायनो माखासे भट इस्लाम भट बिपिएफआव दं, माखासे इस्लाम भट एजिपिआव दं, माखासे इस्लाम भट जोंनि बिजेपिनि आखायाव दं। ओंखायनो गासिबो जुदि मिलायबा बांद्राय भट जों मोननो हागोन। ओंखायनो आं बारा सानाखै, आं जास्ट मिथिगौ जे फैगौ सम देरहागोन, बांद्राय भट लानानै देरहागोन। गाहाय नोंथांनि खामानियाव मा जागोन जे दा बिसायख'थिनि खौ लानानै नोंथाङा गामि थांगोन, मा आयदाखौ लानानै थांगोन नोंथाङा? गामियाव न'खर थांसिगोन। दिनै माने 20 दिन बाखि दं। बे 20 दिनाव जों रायजोनि गावनि न'खर थांसिगोन। न'खर थांनानै खुलुमबाय जासिगोन आरो खावलायगोन जे नोंथांमोना नोंसोरनि महामुल्यबान भट बिबार सावगिरिया हरनानै
जिहेतु बिबार सावगिरिया बिबार देरहासात ओंखायनो बिबार सावगिरियाव भट होनानै जाहाथे बांद्राय भट लानानै प्रत्येकखौ लानानै देरहासात माने देरहानो सक्षम जायो आसा खालामगोन आर'ज खालामगोन बिथां अरिय कुमार दे बिथाङा टिकेट मोननायनि उनाव बिथाङा खुगा बेखेवदों जिहेतु टिकेट मोननानै गावहा मोनसे गोजोननाय फैदों आरो फैबाय थानाय समाव गोबां भट मोनगोन एबा गासै हारिनि माहारिफ्रा एनडिएनो भट होगोन होननानै बिथाङा मिजिंथियो चिरांनिफ्राय निजोम दैदेनगिरि बड' लाइभ 24